थामजिब्रैथि बोसोरारि कलेज सप्ता 2024 जों लोब्बा लाखिनानै हारिमुआरि दिन्थिफुं हानजाफोरनाय हाबाफारि लादों क'क्राझार हिनजावसा फरायसालिमाया। थांनाय 22 फेब्रुआरिनिफ्राय फारियै 23 आरो 26 फेब्रुआरियाव सानथामनि हाबाफारिजों 34थि बोसोरारि फरायसालिमा सप्ता खुंफुंदों क'क्राझार हिनजावसा फरायसालिमाया। दिनै जोबथा सानाव गुबुन गुबुन हारि माहारिनि फरायसुलिफोरखौ लानानै इउनिटि एन्ड डाइभारसिटिनि मुङाव मोनसे हारिमुआरि दिन्थिफुं हानजा सुरनाय हाबाफारि मावफुङो। हाबाफारिया फरायसालिमानिफ्राय जागायना क'क्राझार सदर सहरनि गेजेराव थानाय आसाम अइल थाव डिपुसिम फरायसालिमानि फरायसुलिफोरा आखायाव बायदि स्ल'गाननि प्लेकार्ड लानानै आथिंजों थाबायनानै हानजा सुरो। दिनै जाबाय फेब्रुआरि दाननि 22 खालार समबार बाराय। बे दिना जोंनि गार्ल्स कलेज क'क्राझारनि 34थि बोसोरसालिया कलेज उइक फेस्टिभेलनि जोबथा दिन। आरो बे जोबथा दिनाव जोङो सिगांनिफ्रायनो कालचारेल रेलि खालामनाय जायो। दिनैनि बे जोबथा दिनावबो जोङो कालचारेल रेलिखौ खालामनो ओंखारदों। जोंनि बे कालचारेल रेलिया जाबाय जोंनि बे कलेजाव गुबुन गुबुन हारिनि माने फरायसुलिफोर दं, गुबुन गुबुन धोरोमनि फरायसुलिफोर दङ, गुबुन गुबुन जायगानि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि आरो गुबुन रायजोनि फरायसुलिफोरबो दङ। बिसोरनि गेजेराव हारिमुआरि, धोरोमारि आरो सानलायनायनि खौसेथिनि नेरसोन हिसाबै जों बे कालचारेल रेलिखौ खालामनाय जायो। बेवहाय जोङो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफोर जेरै बेंगलि डिपार्टमेन्ट, असमिया डिपार्टमेन्ट, बर' डिपार्टमेन्ट, पलिटिकेल साइन्स, इक'नमिक्स आरो टुरिज्म डिपार्टमेन्ट, गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफ्रा गावबा गावनि टिम लानानै बे हानजा सुरनायाव बाहागो लानाय जायो। आरो जोंनि बे कलेजनि कालचारेल रेलिनि मेइन टिमा जाबाय इउनिटि इन डाइभारसिटि। डाइभारसिटिया जाबाय रिलिजियास डाइभारसिटि दं, रेसियेल डाइभारसिटि दं, जिअग्राफिकेल डाइभारसिटि दं। बे डाइभारसिटिफोरनि गेजेरावहाय इउनिटि दिन्थिनायानो जोंनि बे कालचारेल रेलिनि गुबै टिम। बे टिमखौ लानानै जोङो रेलि खालामनाय बे हाबाफारियाव आङो दिनै आंनि फोरोंगिरि लोगो बिथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाबाय। अनसुलि फरायसुलिफोरनिसिम आङो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनानै बाहागो लानायखौ आङो जागायनो सिगांबाय। बेयाव दङ आरो जोंखौ मदद होनो फैनाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय सिकिउरिटि आरो ट्राफिक पुलिस बिथांमोनखौबो आङो बिथांमोननिसिमबो गाहाम हामलायनाय हरबाय। आरो साखाथियाव दङ मेडिया पार्सन्स, बड'लेण्ड बुब्लियाल, बड'लेण्ड रादाब आरो गुबुन गुबुन खौरां बिजोंनि बिथांमोननिसिमबो आङो गाहाम हामलायनायखौ हरनानै दिनैनि बे कालचारेल रेलि गार्ल्स क'क्राझार बेखौ आङो जागायनोसै। बे जाबाय 34थि बोसोरसालिया माने कालचारेल रेलिया जाबाय 34थि कलेज उइक फेस्टिभेलनि जोबथा हाबाफारि क्लजिं डेनि कालचारेल रेलि। बेयो जोंनिया गासै 6 सानबामोन। सानबायाव गेजेराव साननै बन्द'खाय अफ थादों। सानथामनि हाबाफारियावहाय फरायसुलिफोरनि मोजां बाहागो लानाया जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो मोजां मोननाय। माने गेलेनाय बादायलायनायावहाय 20 निफ्राय 25 जनसो फरायसुलिफ्रा बाहागो लादों। माराथन खारनायावहाय गासै 30सासो फरायसुलिफोर बाहागो लादोंमोन। आरो बिब्दिनो गुबुन गुबुन हारिमुआरि बादायलायनाय आरो थुनलाइयारि बादायलायनाय बेफ्रावबो फरायसुलिफोरनि मोजाङै बाहागो लानायखौ खोनानानै नुनानै आङो प्रिन्सिपाल हिसाबै बयनिसिमबो अननाय आरो बोर सारस्रिहरनाय जाबाय। बे हानजा सुरनायखौ जोङो साहाथिं थानाय पेट्रल पाम्प, इन्डियान अइलनि पेट्रल पाम्प बिसिम जों थांनो नागिरदों। आसाम अइलनि पेट्रलसिम थांनो नागिरदों। नायनि जोङो बसिम सहैयो। आसाम अइलनि पेट्रल पाम्पसिम सहैयाब्ला जोङो गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारिनि पेट्रल माबासिम पुलिस पइन्टसिम जोङो गिदिंनानै फिन बहायनो सफैफिनगोन। जय हिन्द गार्ल्स कलेज जिन्दाबाद, इउनिटि अफ गार्ल्स कलेज जिन्दाबाद।